बे गोथार खामानिखौ मावलांनो थाखाय आं इसोरनि बाथ्रा फरायनि हुदा बिजाब 7 बालाब 9 सिरिखौ आं फरायनि। बिनिखायनो नोंसोरो गोसोखांदो बे फोरबोआल'नो नोंसोरनि इसोर आरो बियो बिसासि इसोर। बियो गावखौ अनग्रा आरो गावनि हुकुमफोरखौ मानिग्राफोरनि लागै हाजार हाजार फिरिसिम गावनि रदाय खानायखौ लाखियो आरो अनो। इसोरनि बे बाथ्राया जोंखौ लोगोसेयै आसिरबाद खालामथोंसै। बेयाव बेखौनो बुंदों जों जाय इसोरखौ खुलुमो जाय इसोरखौ फोथायो बे इसोरा फोथायजाथाव आरो बियो जोंजों जायफोरा बेखौ खुलुमो बेखौ अनो बिसोरजों लोगोसे फिरि फिरिसिम बियो थायो। आरो दिनैनि जे हाबाफारि बेनिनो मोनसे सिन बेनिनो मोनसे नेरसोन। दिनै 50 बोसोर जालांबाय बे गिर्जाखौ जागायजेननाय समायसानि समाव दुखु बिपदनि समाव नागार रोङै जोंजों अराय लोगो थाग्रा बे इसोर। बेवहाय बे इसोरखौनो खुलुमनो सिबिनो जि जायगाखौ थामथिम खालामदों बिनिनो गेट आं बेखौ बेखेवनानै होयो आरजनि गेजेरजों आं गुसुं आरज खालामदों। अनसुला बोलोग्रा आफा इसोर आफा नों गोथां इसोरखौ जों संग्रिदों बे समावहाय खुमगिरि बे बाप्टिस्ट गिर्जा आफा फिसा दोलोनि गेजेरजों आफा 6 नखरनि गेजेरजों बे गिर्जाखौ जागायजेनदोंमोन। नाथाय नों बिथांमोनजों लोगोसे थानायखाय बिथांमोना देरबाय बिथांमोना बांबाय। बेल' नङा आफा 50 बोसोर बिथांमोना गोथाङै थाबाय। बियो नोंनि बोलोजोंसो होननानै मोनथिनायखाय नोंनि हेफाजाब नोंनि दैदेननायजोंसो होननानै बिथांमोना साननो हानायखाय नैबे 50 बोसोर जानाय समावहाय 50 बोसोर जानाय समावहाय नोंनि अननाय नोंनि दैदेननाय नोंनि फोथायजाथाव खामानि मावबोनायनि थाखाय नोंखौ सुंग्रिनो थाखाय जे हाबाफारिलाइखौ आफा थामथिम खालामदों आरो दानो बेखौ बेखेवनो थाखाय जि गेटखौ बानायनाय जादों बे गेटखौ बेखेवनाय जासिगोन। आरो बिनि उनाव जेसेबांखिनि जि हाबाफारिफोर दङ बे गासै हाबाफारिलाइनि गेजेरजों आफा नों बाख्नाय जानाय जाथोंसै नों मान मोननाय जाथोंसै आरो बे गासैनि फारिलाइफोरा मोजाङै जाफुंलांथोंसै। फोरबो फैदो दानो जोंजों लोगोसे बे गेटखौ बेखेवनायजों लोगोसे जोंजों लोगोसे थाफादो आरो बे गासैनो हाबाफारिलाइखौ नों मोजाङै जाफुंहोदो। बे आरजखौ बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङाव बिनाय जाबाय। आमेन। दानो बे गेटखौहाय आङो बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बेखेवनानै होनाय जाबाय। सान बिजाबनि लिरनाय 7नि 1 आं बेखौ फरायनो होननानै सानदों। जेब्ला मसेया रदायनि थाम्बुखौ खोंखाङो अब्ला बियो थाम्बुखौ बेयावनि दंनाय मानिखौ आरो बिन्दोखौ आरो बिन्दोनि गासै मुवाफोरखौ अभिषेक खालामबाय आरो फोथारबाय। इसोरा बे फरायनायनि सायाव थानानै गिदिर बोर होथों। दायो बेहाय जोङो मोननो हादों जि मसेनि समावहाय जि रदायनि तम्बु बेखौहाय जेब्ला खोंखांदोंमोन जेब्ला बानायखांजोब्बायमोन थामथिम खालामखांखाबाय बेवहाय बिथांमोना ओरैनो बानायखांमारनो बिसोरो हाबनानैहाय बेबायदिनो बिसोरो गावगासिनो मावनांगौफोरखौ बिसोरो मावाखै। दा बेवहाय बिसोरो सिगाङावनो इसोरनावहाय बिसोरो बिन्दोफोरखौहाय आरो दंनाय मानिफोरखौहाय माने इसोरनो गथायग्रोदों। दा बेवहाय जोङो अभिषेक खालामनाय मोन्दों फोथारनायखौ जोङो बेवहाय मोननो हादों। दा बेवहाय जोंबो दिनैहाय बे जि गोथार जि मोनसे जि बिन्दो हिसाबैहाय दिनैहाय जि थुम्बु हिसाबै दिनै लुखांजाबाय। बेहायनो दिनैहाय जोङो दिनैनिफ्राय लानानै रबिबार मोनाबिलि समसिमहालागै जोङो बेहायनो बाख्नायगोन सिबिगोन बे बिफा इसोरखौनो जोङो गोजौआव जोङो दिखोगोन जेन' बे थुम्बुआवहाय बे जि जोंनि जि थुम्बु बियो जेन' गोथार जायो आरो इसोरनि गेजेरजों जों अभिषेक खालामजानाय जायो। जोङो जेन बे बिन्दोनिफ्रायनो बे थुम्बुनिफ्रायनो जेन जों साफ्रोमबो हांख्राय हरजानाय जोंनि खाथिनि जाय बिसासिफोर मण्डलिजों हांख्राय हरजानाय बिथांमोना जोंनि मानगोनां आलासिफोरनि गेजेरजों जेन' माबा मोनसे इसोरनिफ्राय बोरखौ मोननानै जों थांनो हायो। जों बेखौहाय इसोरनियावहाय जों नेनानै जोङो थानो। आं बेखिनिखौल' बुंबाय। बे समावहाय बिफा बिसा गोथारजिनि मुङै आं बे फिथाखौ हास'नायसै। हाब्रु गेजेरनि फामे बिबार बायदि समाय होदो नों ओइ सिखोला मुस्रि गोमा जानाय बे मुलुगनि
गुबुंले जानाय सुबुंथिलिखौ जोंनि सनाथि रंजामाखौहाय दिनैहाय जाय बिथांमोना दिनै बे मोनाबिलियावहाय सफैनो हानाय गासैखौबो बासायगिरिया जोंखौ मोजाङै दैदेनना लाबोनायनि थाखायहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं दिनैहाय हाजासे रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय। जिसुआ बाख्नाय जाथों। बे 50 बोसोर बैसोखौहाय मोननो थाखाय जों गोबां बोसोरनिफ्राय हास्थायदोंमोन। दिनैहाय बासायगिरि फोरबो जिसुआ जोंखौ दिनैहाय मोगथाङाव लाबोनायनि थाखायहाय आरोबाव ख्रिस्ट' जिसुखौहाय आं हामबाय होनहरग्रोबावबाय। आङो गिर्जाखौहाय बेखेवनायनि सिगां बासायगिरि फोरबो जिसुनि मुङैहाय आं मोनसे बाइबेलफोर फरायनो लाग्रोनो सानदों। बेखेवनायनि मुङैहाय माथाय 19 अध्याय 16निफ्राय 17 पदसिम आं जिसुनि मुङै फरायनि। सानसेखालि सासे मानसिया जिसुनियाव थांनानै होनबाय, अ गुरु, जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखाय आं मा मोजां हाबा मावनांगौ? जिसुआ बुंफिनबाय, मोजांनि बाथ्रा, नोङो आंनियाव मानो सोङो? मोजाङा सासेल' दं। नोंहा जोबनो गैयै गोथाङाव हाबनो गोसो दंब्ला हुकुमफोरखौ फालिदो। इसोरनि बाथ्राखौ फरायनायनि सायावहाय जों साफ्रोमनिबो सायावहाय आशीर्वाद होथोंसै। जों बेखेवनायनि मोनसे गुसुङैहाय जों इसोरनावहाय खाथियाव नांथाबनायनि जों मोनसे आर'ज गायनि। जोंनो इसोरा जोंखौहाय गासै प्रग्रामखौहाय मोजाङै जाफुंनायनि थाखाय। हालेलुया हालेलुया। इसोर आफा दा नोंखौ हामबाय आरो हामबाय होनदों आफा। नाय आफा, दानो बे नोंनि गोथार मन्दिराव आफा जों दिनैहाय 50 आफा दिनैहाय सनाथि रंजामाखौ जों दिनै खुंफुंनो थाखाय जों ओरैबायदि आफानो जों दिनै समखौ होबाय आरो समायना बोथोर
समायना दिन आफा नोंनो जोङो होबाय आफा जों बेखौ नोंखौ हामबाय होननानै थानो लानो हाया आफा नाय आफा दिनैहाय नोंनि अननाया बेसे सोमोनांथाव आफा 1969 मायथाइनिफ्राय आफा दिनैहाय बे 9 तारिख 11 मार्च 2019 मायथाइनि सिमाव आफा नों दिनैहाय नैबे मोनाबिलिसिम आफा जोंखौ दैदेननानै लाबोदों आफा बे रंजामा सनाथिखौ आफा जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आफा गासैखौबो आफा नों दिनै जोंनो बोर हो आफा हामबायसै आफा बे उपस्थाखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासे आफा जोंजों लोगोसे थाफाबाय थाफायदो आरो बाखि समखौबो आफा जोंखौ नेबाय थाफायदो आरो बाखि प्रग्रामखौबो नेनानै थाफाय थादो आफा नाय आफा दिनै नोंनि आथिं गुदियाव नोंनि फिसाफ्रा दिनै गंलायनानैहाय बे गोथार मन्दिराव दं आफा नोंनि बाक्यखौ सोलोंनो थाखाय नोंनि बाक्यखौ खोनानानै आफा जेन' आफा मोनसे 50थि गल्डेन जुबलियाव आफा दिनैहाय बे मोनसे फिथाइखौ आफा जों दिनै मोननो हायो आरो मोनगोन आफा जों बे दिनै नोंनावहाय आजि मिजिं थिदों आफा हामबायसै आफा बे जोंनि देहा मोदोम जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव दोननानै पापनिफ्राय बासायग्रा प्रभु श्री ख्रीष्टनि मुङै बिबाय आमेन
जानो जिसुनि अनगा मोना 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 गैथांजोबगौ जिसुनि अनगा हाया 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 बासो जानो जोंनि जिसुआ बोलो गोरा जोंनि जिसुआ देरहाग्रा जोंनि जिसुआ बोलो गोरा जोंनि जिसुआ देरहाग्रा जोंनि जिसु जै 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 जिसु जै जों मोनबाय गोजोननाय जों मोनबाय रंजानाय जों मोनबाय गोजोननाय जों मोनबाय रंजानाय बासायगिरि जिसुनियाव बासायगिरि जिसुनियाव जिसुनि अनगा हाया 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 थांनो सोरगोन जिसुनि अनगा मोना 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 देरहासारथि जिसुनि अनगा हाया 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 थांनो सोरगोन जिसुनि अनगा मोना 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 देरहासारथि जोंनि जिसुआ सोखाहाग्रा जोंनि जिसुआ फोथांहाग्रा जोंनि जिसुआ सोखाहाग्रा जोंनि जिसुआ फोथांहाग्रा जोंनि जिसु जै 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 जिसु जै जों मोनबाय गोजोननाय जों मोनबाय रंजानाय जों मोनबाय गोजोननाय जों मोनबाय रंजानाय बासायगिरि जिसुनिया बासायगिरि जिसुनिया बे समाव आङो जोंनि हांख्रायजानाय गोजान जायगानिफ्राय आलासि नोंथांमोन जों बे समावहाय बिथांखौहाय जोङो बयबो जोङो आखाइ खबनानै जोङो बिथांमोनखौ जों नाजागोन गांसे ट्रेडिशनेल आर'नाइ होनायनि गेजेरजों बे समाव आङो जोंनि हांख्रायजानाय मानगोनां आलासि प्रान्जय दैमारि BBC अदालगुरि बिथांखौहाय आङो बेवहाय गसंनानैहाय सिनायथि होनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय बिथाङा BCBनि इयुथनि सासे बे सेक्रेटारिबो आं बे समाव खावलायबाय जों बयबो आखाइ खबनानै होनि हामबायसै आरो बेजों लोगोसे सासे आलासि जोंनि मोखाङाव दंबावो बिथांनि मुङानो जाहैबाय मिस्टार टेम्पोल बसुमतारी बिथांनि गामिया जाहैबाय सनाय बाथाबारि बाप्टिस्ट चार्चनि थ' बिथांखौ आङो बे समावहाय खावलायबाय बेयाव फैनानैहाय सिनायथि होनो थाखाय जों बयबो आखाइ खबना होनि आरो बेजों लोगोसे जोंनि सासे आलासि दंबावो बे समाव आङो खावलायबाय जोंनि पास्टर बिश्व मोसाहारि एरिया पास्टर BBCA थ' बिथांखौ आङो गसंनानै जों आखाइ खबना होनि हामबायसै बिथांमोनखौ इसोरा गेदेर बोर आशीर्बाद होथोंसै बिथांमोननि मिनिस्ट्रि आरो बिथांमोनखौ इसोरा दैदेनना लाबोबाय थ' जों बयजों जों खौसे दे खनसे आखाइ खबना होबावनि बिथांमोननि थाखाय आंनि सिनायथि होनायखौ आङो बेयावनो दोनथ'बाय हामबायसै हामबायसै जाय बिथाङा दिनै जोंनि मण्डलिनि मानगोनां आलासिखौ जों जेरैबायदि हांख्रायहरदोंमोन
बेबायदि फैनानैहाय बिथाङा दिनै आलासि सिनायथि होफैबाय बिनि सायाव इसोरा रोजा रोजा साबायखर थाथोंसै। आरम्भनि मुङै आं मोनसे बाइबेल पद लानानै फैदों। अनानैहाय आखायाव बाइबेल दंब्ला बयबो नायलांफालांदो। माथाइनि 11:29 पद फरायनि जिसुनि मुङै। नोंसोरो आंनि जुंगालखौ बां आरो आंनिफ्राय सोलोंदो, मानोना आंनो सोद्रोमा आरो गुरै। आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन। इसोरा गावनि बाइखौ फरायनि सायावहाय बोर होदोंसै। जों बे समाव आरम्भनि मुङैहाय दोंसे मेथाइ खननि। बे समाव बे दानखौ आफा इसोरनो जों गथायनो गोजौसिनथाराव थानाय बयनिख्रुइबो बोलोगोरासिन मान आरो समायनाजों बुंफबनाय गोथां अंख इसोर जिउ आफा फोरबो आफा जोङो दानो बे मोनाबिलि समाव फोरबोखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों
मानोना आफा जोङो नोंनि अननायखौ मोननायखाय फोरबो जोङो नोंखौ हामबाय होनना लाबा थानो हाया फोरबो जिसु आफा जोंहा गोबां बायदिसिना निदान खैफोद बेमार आजार सैनांगौ दङमोन जानो गोनां एक्सिडेन्टफोर दङमोन प्रभु नाथाय आफा नों गासैखौबो गोजान खालामनानै जोंखौ बेबायदि गाहाम मोजां सम मोजां बोथोरफोरखौ फोरबो नोङो जोंनो होबाय प्रभु हामबायसै आफा नोंनि बे गेदेर अननाय आशीर्बाद बोरफोरनि थाखाय फोरबो जिसु आफा बेल' नङा जोंनि दिनै रंजानाया प्रभु आफा नोङो जोंनि मण्डलिखौ प्रभु नोङो फैयै फैयै प्रभु नोङो 50 बोसोर प्रभु नोङो दैदेननानै लाबोबाय गोबां बोसोर प्रभु नोङो दैदेनबाय जोंनि मण्डलिखौ प्रभु आफा नोंनि अननाया जोबनो गैया सोमोनांथाव आफा दिनै गोबां जोंनि मण्डलिनि उन्दै गेदेर जोहोलाव सिख्ला बेबायदिनो बोराय बेन्थ प्रभु साफ्रोमबो रंजादों गोसोआव खुसि मोनदों आफा प्रभु आफा इसोर जिहुआ नोंखौ हाजासे हामबाय होनदों फोरबो आफा जोङो दानो बे रंजानायाव फैदों आफा प्रभु जोङो साफ्रोमबो गाव गावनि गोसो रंजानायखौ लानानै फोरबो नोङो जोंखौ गाहामै लाबोबाय जोंनि मावनाय दांनाय गासैयावबो नोङो हेफाजाब होबाय फोरबो जिसु आफा नोंखौ दानो हाजासे हामबाय नोंखौ हामबाय होननायजों लोगोसे प्रभु जोङो बेयाव फैनायजों लोगोसे प्रभु जोङो जोंनि मुङै उन्दै दान लाबोदों आफा फोरबो आफा जोंनि बे उन्दै दाना आफा जोंनि नुनायाव फिसाथार प्रभु जोंनि खालाय आखाइफोरजों प्रभु जोङो नोंनियाव गथायदों आफा इसोर जिहुआ प्रभु जोंनि बे दानफोरखौ प्रभु नोङो नाजाव होनो हानाय साफ्रोमजोंबो प्रभु नोङो लोगो लोगोथा बांसिन नोंनो होनो गोसो जानाय होनो हानाय बायदि आफा नोङो बोरफोरखौ होदो आरो आफा बेबायदिनो जायफोरा आखाइ फोलावनो हायाखिसै आफा नोङो बिसोरजोंबो लोगो लोगोथा बिसोरबो जाहाथे उननि बारफोराव हायो आफा जोंनि बे उन्दै दाना प्रभु खना खनला नोंखौ मिथियै खोनायै जायगाफोराव हेफाजाब जानाय बायदि आफा जोङो नोंनि मुङै आखाइ फोलावदों गोथां आफा फोरबो जिसु नोंनि आथिं गुदियाव गथायबाय बे मोनाबिलि समाव प्रभु आफा जोंनि बे रंजानायाव खाथि खाला गुबुन मण्डलिफोरनिफ्रायबो आफा गोबां दंफैयो दामग्रा देग्राफोर दंफैयो प्रभु आफा नों साफ्रोमजोंबो लोगो लोगोथा प्रभु नोङो जायनो जेरैबायदि आशीर्बाद नांगौ प्रभु नोङो साफ्रोमनिबो सायाव नोङो बोरखौ होदो हामबायसै आफा बे गुसुं आरजखौ आङो जोंखौ पापनिफ्राय उद्रायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङैनो बिबाय आमेन Rasa jiwa
rơi mà mi ban Giêsu nang ba ni on ko kaya Giêsu nang ba ni on ko kaya với ca kiri ani bermujizu với đường ang nang đi sẽ nào dù cha cha ami na Nagi kusni chơi giờ Nagi kusni chơi giờ हामबायसै जोङो गोदै रावजोंहाय दैसुमै गारांजों जोङो खोनासंनायनि थाखायहाय इसोरा बिसोरनि सायाव आशीर्बाद होथोंसै गिबिसिनथारावनो इसोरखौ हामबायनोसै बे मोजां समनि थाखाय गासै मान खुलुमनाय सिबिनाय बे गोथां इसोरनो बे मोजां मोनाबिलि समनि थाखाय इसोरनो जासिग्रोबाय बावग्रोबाय नैथियावहाय हामबाय होनदों बे गिर्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनैनि बे समायना मेहेर गोनां ओंथि गोनां हाबाफारियाव आंखौ लिंहरनानै आंनो जा अननाय मान बरायनाय बे गासैखौबो बिथांमोना होदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय गोथारै साबायखर बावदों बे खुंगुरि बाप्टिस्ट गिर्जानि सनाथि जुबिलि बा 50 बोसोरनि मुङै जे इसोरखौ हामबाय होनो इसोरखौ बाख्नायनो थाखाय थि खालामनाय हाबाफारि बे हाबाफारिनि बे जारिमिनारि हाबाफारिनि मावफारियाव फैनानै बाहागो लाफैनो मोननाया इसोरनि गेदेरफोर बेनिखाय इसोरखौ हामबाय होनदों आरो गोजोननाय मोनदों नोंथांमोननि जे बे जारिमिनारि फोरबो
खुंथाय बे खुंथायावहाय नोंथांमोनजों बाहागो लाफैनो मोननाया इसोरा होनाय बोर आरो गेदेर रंजाथाव बाथ्रा। बेनिखायनो आं मोजां मोनदों आरो फोथायदों। आं इसोरनि सेराव आरज खालामदों, इसोरा जेरै नोंथांमोनखौ बे 50 बोसोर फोथायजाथावै दैदेनबोबाय, नोंथांमोननि गिर्जाया फिसा महरै जागायजेननायनिफ्राय दिनै नोंथांमोनखौ बांहोबाय, फेदेरबाय, फोलावबाय। नोंथांमोननो गासैनो बे 50 बोसोरफोराव बे गिर्जाखौ दैदेननो थाखाय गुबुन गुबुन खामानिखौ मावलांनो दैदेनगिरिफोर नागाराजासे इसोरा जगायबोबाय। बे इसोरा बेबायदिनो नोंथांमोनखौ फेदेरलांबाय थागोन, नागाराजासे नोंथांमोनजों लोगोआव थागोन। नोंथांमोनखौ आरोबाव गोबां बोरफोर होनानै इयुननि बोसोरफोराव गोबांथारै नोंथांमोनखौ आशीर्बाद खालामगोन, फेदेरबावगोन, फोलावबावगोन। आंनि आरज बियो इसोरनि सेरावहाय। आरो नोंथांमोनाबो फोथायनाय लाखिदो, जाय इसोरा जोंखौ 50 बोसोर दैदेनबोबाय, बे इसोरा जोंखौ बे फैयागौमानि दैदेनबाय थागोन, जगायबाय थागोन, बोरफोर जोंनो होबाय थागोन, जोंखौ फेदेरबावगोन, फोलावबावगोन। इसोरनि सेराव नोंथांमोनाबो बे फोथायनायखौ लाखिनानै आरोबाव जौगालांदो, आरोबाव आवगायलांदो। इसोरा जोंनो जिसुआ दावबायखांनायनि सिगां जोंनो समाय लालांखादों। संसारा जोबासिम आङो नोंसोरजों लोगो लोगो थागोन। बे जिसुआ होनाय जोंनो प्रमिस, जिसुआ होनाय जोंनो बेयो समाय लानाय, जोंजों जे बे लोगोसे थागोन। जोंनि दुखु दाहा निदान समाव जोंखौ बियो नागारनाय नङा, बियो बेनि प्रमिस। आरो दिनै नोंथांमोना बेखौ जाफुंनायखौ नुनो मोनदों। जाय दैदेनगिरिफोरनि समाव बे जुबिलिया जाबाय, नोंथांमोना इसोरनि बोर मोनदों होननानै आं फोथायो। आरो नोंथांमोननि समाव नोंथांमोना नोंथांमोननि हानाय बायदि बेबायदिहाय गाजा गोमजायै मोजाङै बे जुबिलिखौ खुंफुंनो गोबां खस्थ' खालामदों। आं मोनथिगौ खस्थ' जायो, सैनांगौ थायो, मावख्रुबनांगौ थायो, आरो बेफोर गासैखौबो खालामदों। मानोना दिनै जोंनि सम, जानो हागौ 75 years सोरबा मोनब्लाबो जानो हागौ, 100 years सोरबा मोनहैयाबो, गोबाङा मोनहैब्लाबो जानो हागौ। नाथाय दिनै जोंनि समाव जे 50 years नि थाखाय इसोरखौ धन्यबाद होनाय, दिनै जोंनि बियो, दिनै जोंनि सम बियो होननानै नोंथांमोना गोसो होथाबनानै एसेल' होननानै आं मोनथिदों। नाथाय एसेल'ब्लाबो एसेबांखिनि खामानि नोंथांमोना मावदों, दहाय फैनानै आं नुफैनानै सोमोनांदों। इसोरा नोंथांमोनखौ बोर होगोन आरो गोबांथार बोरफोर नोंथांमोननो होगोन। आंखौथ' सिनायनाय बेयावहाय गोबां गैया। आं बिबिसिनि बेलगुरि बाप्टिस्ट गिर्जानि आं सासे सोद्रोमा। अबसे बिबिसिजों आंहा बेबायदि बेबायदि एपइन्टमेन्ट लानानै खामानि मावनाय बेबायदि आंहा खामानि गैया, आं लायाखै। आरो जाहोना जाबाय गामिनि गिर्जायाव स्पेसियेलि सेंग्रा सिख्लाफोरजों खामानि मावनो थाखाय, गथ'फोरनि गेजेराव खामानि मावनो थाखाय आं गामियाव फैनानै दंफैयो। बिबिसिजों आंहा दायो बेबायदिहाय आंनि खामानि होननानै बुङोब्ला बिबिसिआ इन्टारभिउ बर्ड दङ। गुबुन गुबुन पस्टफोर ओंखारोब्ला इन्टारभिउ लानांगौ। जोङो 3, बिनि सासे आं सोद्रोमा बिबिसिजों। आरो बिसिबि होननाय जोंहा दङ, जायनि आफादगिरिया जोंहा नोंथांमोननि खाथिनिनो किरेन बरगयारि सार, बिथांमोनजों लोगोसे बिसिबि JYF बेयाव जयनि उइथ फेल'शिप दङ। बिनि आङो सेक्रेटारि जानानै दिनै जोंनि फैगोन बोसोराव गनायबो जासिगोन। फ्राय 6 बोसोरसो खामानि मावनाय जाबाय। बेथ' जोंहा माबा नङा, फुल टाइम नंखाया। बेवहाय बिदिहै आं खामानि मावनानै दङ। बांसिनै आङो गामियाव थायो, सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव खामानि मावो, डिसाइपलशिप आं खामानि मावो। सेंग्रा सिख्लाफोरखौ फोथायनायनि बिसयाव दैदेननाय, ख्रिस्ट'नियाव फेदेरनायाव दैदेननायनि खामानि बिबान लानानै आङो दङ। आरो बिदिनो गुबुन गुबुन मण्डलिफोराव, गुबुन गुबुन गिर्जाफोराव, गुबुन गुबुन सभाफोराव थांनानै फोरोंनाय बे खामानिखौ आङो मावगासिनो दङ। बे जाबाय आंनि सुंद' सिनायथि। दायो जों थोंजोङै जोंनि आयदा फारसे जों थांदोनि। आंनो हरनाय आयदाया जाहैबाय माथाय 11:19 सिरिनि ख बाहागोखौ हरदों आंनो, आरो प्रग्रामावबो बेखौनो दैखांनानै होनाय जादों। खाय आं खनसे फरायनो, आंनो हरनाय बाहागोखिनिखौल' आं खनसे फरायनो, बिनि उनाव आं फुल फरायगोन।
आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन बेयाव जिसुआ बुंदों जिसुआ बुंबाय आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन होननानै बुंदों आरो दा बेयाव बुंदों आंनियाव थारमाने जिसुनियाव नोंसोरो होननाय दङ सोरखौ बुंदों सोरखौ लिंदों जिसुआ बे प्रश्नआ बे कुइसना जोंहा जाबावो आरो आंनियाव फैयोब्ला नोंसोरो होननानै सोरखौ बुंदों सोरखौ लिंदों बेयाव सोरनो गोजोननाय होनायनि बाथ्रा बुंदों बेयाव बेखौ जोङो 28निफ्राय नायबियोब्ला नुनो मोनगोन बेनिखायनो आं 28निफ्राय फरायनो अ मावखुग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोरो आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन नोंसोरो आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो मानोना आङो सोद्रिमा आरो गुरै आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन नोंसोरो नायनि सोर नोंसोर नांदो बेयाव जिरायनायफोरखौ नङालासिनो बै समाव जिसुआ जेब्ला बुंदोंमोन सोरखौ थांखिनानै बुंदोंमोन दायो जों कन्टेक्सुअलाइज खालामनानै बेयाव जिरायनायफोरनि थाखाय खोथा बुंगोन नाथाय बै समाव जिसुआ बे खोथाखौ गावनि खुगाजोंनो बुंदोंमोनखाय सोरखौ बुंदोंमोन बेयो 28आव 29आव क्लियार जादों अ मावखुग्राफोर होननानै बुंदों आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर सोरखौ बुंदों बेयावहाय जायफोरा जिसुखौ खोनासंनो जिसुनिफ्राय सोलोंनो बेयाव फैदोंमोन बेयाव गोबां मानसिफोर दङमोन आरो बिनि गेजेराव जायफोरा धोरोमनि दैदेनगिरि जुदाय धोरोमनि दैदेनगिरिफोर सादुसिस फारासिस बेफोरबायदिबो बिसोरो दङमोन आरो बे गासै मानसिफोरखौ जिसुआ बुंदोंमोन बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर मावख्रुबनानै मेंनायफोर आंनियाव फै मेंग्लिनाय मानसिफोरखौ जिसुआ लिंदोंमोन आरो मा मेंनाय जिसुआ थारैनो बेयाव मोदोमनि मेंनायनि खोथा बुङाखै नाथाय गुबुन रोखोमनि मेंनानै थानाय मानसिफोरखौ बेयाव खोथा बुंदों गुबुन रोखोमै मेंनानै गोग्लैनानै थानाय गोसो बायनानै थानाय मानसिफोरखौ जिसुआ बेयावहाय लिंदों आरो बिनियाव फैयोब्ला जिउआव गोजोननाय मोनगोन बे प्रमिसखौ होदों जिसुआ थारमाने जायफोरा जिउआव गोसो बायनानै मेंग्लिबाय जायफोरा जिउआव गोसो बायनानै गोबां दुखुआव दङ मेंग्लिनानै दङ गुबुन गुबुन जाहोननि थाखाय जानो हागौ बिथांमोननो जिसुहा मोनसे प्रमिस दङ जुदि नोङो जिउआव गोसो बायनानै दङब्ला नोंनि जिउआव नोङो बायदि बायदि खारननि थाखाय जाहोननि थाखाय मेंग्लिनानै दङब्ला आंनियाव फै आङो नोंनो जिउआव गोजोननाय होगोन आङो नोंसोरनो जिरायनाय होगोन नोंसोरनि जिउनि जिरायनाय आङो होगोन जिसुआ बे प्रमिसखौ दिनै जोंनोबो होदों आरो बै समनि बैबायदि मानसिफोरनो होनायमोन जिसुआ बेयावहाय जायफ्रा गोबां खामानि मावसोबाय आं मोनथिगौ बे प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय बे गिर्जानि मानसिफ्रा गोबां मावख्रुबदों आरो मोदोम लानानै मेंदों नाथाय जिसुआ बेबायदि मोदोम लानानै मेंनाय खामानि मावनानै मेंनाय बेबायदि मानसिनि खोथा बुङाखै गोसो लानानै बायदि अबस्थायाव थानानै मेंग्लिनाय मानसिफोरनि थाखाय बियो बे प्रमिसखौ होनो नागिरदों लिंदों बिथांमोनखौ अबसे जानो हागौ मोदोम लानानै मेंग्लिनायफोरनि थाखायबो जानो हागौ नाथाय बांसिनै जिसुआ बुंनायनि खारना जाहैबाय जायफोरा गुबुन गुबुन खारननि थाखाय जिउआव मेंग्लिनानै गोग्लैसोनानै दङ आरो बे बाथ्राया दिनै जोंनि थाखाय बेसेबां बाहायजाथाव बेसेबां जोंनि जिउआव बाहायजाथाव बेखौ जोङो मोननांगोन आंखौ बांसिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ थांखिनानै खोथा बुंनो थाखाय खावलायदों अब्लाबो आं गासैनि थाखायबो खोथाखौ बुंगोन जों बयनिबो थाखायबो खोथाखौ बुंगोन दिनै जोंनि जे जेनेरेसन जोंनि जे गोदान जोलैनि मानसिफोर गुबुन गुबुन खारननि थाखाय मेंग्लिनानै दङ गोग्लैसोनानै दङ गोसो बायनानै दङ जों जेब्ला जोंनि सोरगिदिं नायगोन दानि गोदान जेनेरेसनफोरखौ नायगोन एसेबांखिनि सुबिदा मोनसेयावबो एसेबांखिनि आग्लायलायनाय थासेयावबो माबा मोनसे जालांनायखौ जोङो नुदों आरो बिथांमोना गुबुन गुबुन जाहोननि थाखाय जिउआव मेंग्लिनानै दङ बेखौ जोङो नुनो मोनदों जेब्ला जोङो सेंग्रा सिख्लाफोरजों दानि गोदान जेनेरेसनफोरजों खामानि मावो अब्लानो मोनदाङो अबसे सेंग्रा सिख्लाफोरल' नङा
आङो जेनेरेल हिसाबैनो खामानि मावो नाथाय आं स्पेसियेलाइज खालामो सेंग्रा सिख्लाफोरखौ नुनो मोनदों जोंनि गोदान दानि मुगानि मानसिफोरखौहाय गुबुन गुबुन खारनाव मेंग्लिनानै थानाय गोग्लैसोनानै थानाय गोसो बायनानै थानायफोरखौ मोनदां हायो नुनो मोननाय जायो बेयाव जिसुआ मोनसे प्रमिस होदों जे बिनियाव फैयोब्ला जायफोरा बिनियाव फैयो बिसोरहा गोजोननाय दङ नाथाय दानि जोंनि मानसिफोरा दानि जोंनि मुगानि जोंनि समनि मानसिफोरा बे गोजोननायखौ बहा नागिरदों इन सार्च अफ हेपिनेस गोजोननायखौ बहा नागिरदों आरो मा जादों बेखौसो बे हराव आं एसे बुंनो नागिरदों गोजोननायखौ बेयाव बुंदों बे गोजोननाया आंनियाव दङ जिसुआ बुंदों बे नों जि गोजोननायखौ हास्थायदों नोंनि जिबनाव जि रंजानायखौ नोङो मोननो हास्थायदों बेयो आंनियाव दङ नाथाय जोंनि थाखायब्ला दानि गोदान जेनेरेसन दानि जोंनि समनि मानसिफोरनि थाखायब्ला नङा बे जिसुजों थायोब्ला जेबो रंजानाय गैया लाइफआ इन्टारेस्ट गैया with God life is not enjoyable बे जिबना इसोरजों थाफानानै रंजाथाव नङा बेखौ जोङो सानो आरो बे जोंनि समनि मानसिफोरनि साननाय इसोरजों थायोब्ला बेखौबो मावनो मोना फारसेनिफ्राय बाधा जोंनि बाइबेलाव बेखौ जानो मोना बेखौ लोंनो मोना बिब्दि रायज्लायनो मोना बिब्दि खालामनो मोना बेनोल' एसेबां जेराव रिस्ट्रिक्सन दङ बेबायदि जों मा रंजानो हागोन मानसियालाय जिबनाव जेराव एसेबां हमथानाय दङ जेराव एसेबां बाधा दङ बेयाव थानानै बेबायदि जों मा रंजानो हागोन मानसिया जिबनाव बियो जोंनि गोदान जोलैनि दानि जोंनि समनि मानसिफोरनि साननाय बिनिखायनो मानसिफ्रा मा खालामदों इसोरखौ नागारनानै इसोरखौ गारनानै मानसिफ्रा जिउआव गुबुन गुबुन उपायनि गेजेरजों गुबुन गुबुन लामा राहानि गेजेरजों रंजा बाजायै थानो हास्थायदों नाथाय सोंलुआ बेसो जाफुंदोंना जाफुङाखै हादोंना हायाखै जों सानो इसोरजों थायोब्ला इसोरनियाव जुदि नों इसोरखौ फोथायग्राब्ला बेयाव हमथानाय दङ बाधा होनाय दङ जों जिखौ मावनो गोसो जायो जों बेखौ मावनो हाया बेयाव गोबां रेस्ट्रिक्सन दङ बिनियाव गोबां रुल्सफोर दङ आरो बेबायदि इसोरजों उनसंनानै बेबायदि इसोरखौ फोथायनानै मानसिया जिबनाव रंजानो हाया बिनिखायनो मानसिफ्रा इसोरनिख्रुइ 2 तिमथि 3 बुंनाय बायदि जोबनाय मुगायाव मानसिफ्रा इसोरनिख्रुइ संसारनिखौ हामजासिननाय जागोन जिउनिख्रुइ मोदोमनिखौ हामजासिननाय लुबैसिननाय जागोन बायदि जोंनि जोलैनि बाथ्रा बियो इसोरखौ नागारदों बेजों थायोब्लाथ' लोंनो मोना जे बेजों थायोब्लाथ' मोदोमनि गाज्रि खामानिफोर मावनो मोना खारन बियो बाधा होबाय थायो आंखौ अब्लालाय मानसियालाय बे संसारावलाय मा रंजानो हागोन बेबायदिब्ला इसिबां बाधा बिनियाव इसिबां हमथानाय बिनियाव नायलाय दानि गोदान जेनेरेसनफोरखौ मोजां मोनो जानो जोंनि फिसाज्लाफोरा सोरहाबा सेंग्रा फिसाज्ला दङब्ला नों मोनथिगोन सोरहाबा सिख्ला देरफुनाय फिसाजो दङब्ला नों मोनथिगोन जोंनि फिसाफोरा उन्थुस्थ' नङा मानो थाखाय जों हमथानायनि थाखाय जों बाधा होनायनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जों बाधा होयोब्ला रागा जोङो बिग्रायो नोंलाय मा मोनथिगौलै नोंलाय मा बुजिगौलै जोंनि बे जेनेरेसननि खोथा जों हिकित मुगानि सेंग्रा सिख्लाफोर सोलोंथाइ गोनां सेंग्रा सिख्लाफोर जोंनि लाइफ स्टाइलखौ नों मा मोनथिगौ नों जाया गुबुनाव रुवाथि थानासो देरनाय नों जाया गुबुनाव दाहोना लावखार थानानै देरबोनाय नों मा मोनथिगौ जोंनि गोदान जेनेरेसननि खोथा बिग्रायनाय हमथानायखौ मोजां मोना आरो इसोरनावबो जों गासैबो बिदिनो इसिबां बाधा दङ बेनियाव इसिबां हमथानाय दङ बेनियाव मा गोजोननो हानो मानसिया बेबायदिब्ला बे जिबनाव इसोरनिफ्राय फ्रि जानानै इसोरनिफ्राय उदां जानानै गावगायनि गोसो बायदि मावनायावसो बे रंजानाया दङ बे गोजोननाया दङ बेयो जोंनि साननाय बेखौ जों सानो गोसो बायदि थाखा फैसा खामायनायाव बे रंजानाया दङ गोसो बायदि नोंनि मोदोमखौ बाहायनानै गाज्रि खामानि मावनायाव बे इन्जयमेन्टआ दङ बे इन्टारेस्टआ दङ बेयो जोंनि गोदान जोलैनि दानि समनि मानसिफोरनि साननाय आरो बेबायदिनो गोबाङा फल' खालामदों गोबाङा बिब्दिनो मावदों गोबाङा बिब्दिनो सोलिदों बेखौनो साननानै बे साननायखौनो लानानै इसोरजों गैया बे इसोरजों थानानै जेबो इन्टारेस्ट गैया बे जिबनाव
बेवहाय बे आंनि जिबन आं गोसोबायदि बाहायगोन बेखौ बे आंनि मोदोम आंनि बायदि आं खालामगोन बेखौ आरो बिब्दिनो खालामगासिनो दङ नाथाय बेबायदि खालामनायनि उनाव जुदि जिबनाव रंजासारनो हादोंब्ला जिबनाव गोजोननाय मोनदोंब्ला बुंनो गोनां जेबो गैया कारन मानसिया बयबो गोजोनै थानो मोजां मोनो रंजा बाजायै थानो मोजां मोनो गावगायनि मोदोमखौ गावगायनि गोसो बायदि सोलिनानै गावगायनि गोसो बायदि मावफुंनानै सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाया रंजासारनो हादोंब्ला जिबनाव सानफ्रोमबो सान्थिब्ला बुंनांगौ जेबो गैया नाथाय नङा जे खोथाया बेसोना नङा जे दुखुसो जे बेनि उनाव आं दाख्लै जोंनि BBCनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि youth कलेजियेट youthफोरनो खोथा बुंनो आंखौ सासे बुंथिगिरि हिसाबै हांख्रायदों आरो थांदों प्राय 600सो कलेजियेट सेंग्रा सिख्लाफोर कलेज फरायनाय सेंग्रा सिख्लाफोर 600सो सेंग्रा सिख्लाफोर फैदों बांसिनानो हायार सेकेन्डारि फरायनाय डिग्री फरायनाय आरो साफा सानै मास्टार खालामबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोर आंनो होनाय आयदाया जाहैबाय सामसननि आखुखौ बिजिरनांगौ सामसननि सोमोन्दै फोरोंनांगौ आरो आं जेब्ला बुंबाय सामसननि जिबना माजों बुंफबनाय बिनि जिबना लाभ लास्ट लाइस एन्ड लस्ट गोदै जिबनानो बेजों बुंफबनाय आरो अननाय मोजां मोननाय गाज्रि लुबैनाय थगायजानाय आरो जोबस्रांनाय सिमसननि जिबना बेजों बुंफबनाय आरो बिनि सायाव गोबां खोथा बुंनाय जाबाय गोबां फोरोंनाय जाबाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरा खोनासंनानै थांबाय खोनासंनानै थांनानै आं फेसबुकआव दङ आङो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जेब्लाबो अपेन आंनि मबाइल नम्बर आं होनाय जायो आंनि WhatsAppआव आंजों मानसिफ्रा कन्टेक्ट खालामो बेबायदिनो प्रग्राम जोबनानै फैनायनि उनाव गोबां मेसेज फेसबुकआवहाय WhatsAppआवहाय कल खालामदों आंहा केरेलायाव मोनसे प्रग्राम दङमोन आं लामायाव थांबाय थादों बे समावहाय सासे सिख्ला फन खालामहरदों अबसे आं बुंदों बे सिख्लाखौ नोंनि नाम लानानै नोंनि गामि लानानै आं नोंनि बे खोथाखौ जेरावबो बुंनाय नङा आं बुंदों नाथाय जों जेब्ला सोलोंनो गोनां फैगोन नोंनि बे घटनाखौ लानानै आं खोथा बुंगोन सिख्लाया बुंदों जेबो जाया सार बे बुंदों गाबदों सिख्लाया कल खालामनाय लोगो लोगो गाबदों बुंदों सार आं दाख्लै इन्टार कलेजियेटआव दङमोन आरो सारनि मेसेजखौ खोनानानै सारनि फोरोंनायखौ खोनानानै आं गोसोआव गोबां बोलो मोनबाय आरो गोबां सोलायना फैनो हाबाय सार आंनि प्रब्लेमा मा आं बुंनो नागिरदों बुंबाय सिख्लाया जागोन दे होननानै आंखौ जार्नियाव दङ होननायखाय एसे उसुबिदा जागोन सानदोंमोन ओमफ्राय आं बुंबाय नङा आं हारसिङैसो दंखायो रायज्लायजागोन बुंबाय बेनि उनाव सिख्लाया सिख्ला देरहांनाय कलेज फरायहांनाय सिख्ला हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव एडमिसन लादों गोदानै दाख्लै अगस्टआव जुलाइ अगस्ट खिनियाव एडमिसन जालांदों बिसोरहा देरहांनाय आरो 16-17 बोसोरनि सिख्ला सार आंहा सासे मोजां मोननाय सेंग्रा दङ बुंदों बियो सार आंहा सासे मोजां मोननाय सेंग्रा दङ सेंग्राया मोजां नङा सार आंजों बिदिनो गोबां प्रमिस होनानै आंखौ गोसो थोनानै आंखौ मोजां मोननानै आंजों गासै गाज्रि खामानिखौ मावबाय बुंदों गाबदों सिख्लाया गाबै गाबै बुंदों आरो सार आंजोंल' नङा गुबुन गुबुन सिख्लाफोरजोंबो बेहा बिब्दि गाज्रि सोमोन्दो दङ आरो न'खरनि बिनि बिमा बिफायाबो आंखौ लांखायानो सार बेनिखाय आंहा मोनसे सोंलु सार आंहा मोनसे प्रश्न सार आंथ' बे सेंग्राजों गाज्रि सोमोन्दोआव थांबाय बे सेंग्राजोंनो हाबा जायाब्ला आंहा पाप जागोन नामा सार आं बेजों गाज्रि सोमोन्दो लानायखाय बेजोंनो आङो हाबा जाथारनांसिगोन नामा सार हाबा जायाब्ला आंहा पाप जागोन नामा गाबदों सिख्लाया ओमफ्राय आं बुंबाय आं फोरोंदोंमोन फोरोंखाबोदोंमोन क्लासावनो अब्लाबो बिसोरहा फोरोंनाय समाव बायदि बायदि गोबां सोंलुफोर जायो हाबा जाब्लाबो बियो पाप बे सेंग्राजोंनो हाबा जाबाबो पाप मानोना बाइबेलनि जि प्रिन्सिपल्स बाइबेलनि जि खान्थि बाइबेलनि खान्थिया बेसो हाबा जानानैसो सासे सेंग्राया सासे सिख्लाजों मोदोमनि बे सोमोन्दोखौ लाखिनो हायो बे बाइबेलनि फोरोंनाय हाबानि बाहेराव हाबानि सिगां
जेसेबांखिनि जों बे गाज्रि सोमोन्दो खालामो मानो बियो पाप आरो बिनि थाखाय जोंहा बिसार दङ बाइबेला बेखौसो बुंदों हाबा जाखासिगोन दानियाथ' मा बिदिनोसै नङा आरो आंलाय नोंखौनो लाखागोन माथो मानो सिन्था खालामदों नोंलाय सानैजोंनो हाबा जाखागोन माथो जेबो नङालै गासिबो जाखायो दानि सेंग्रा सिख्लाफोरा सेंग्राफोरनि बुरखायनाय फुस्लायनाय दानिया बिब्दिनोखा संसारानो बिब्दिनो जुगानो बिब्दिनो समानो बिब्दिनो इट्स अके जायो जाखायो बे सेंग्रा सिख्लाफोरनि बुंनाय बुजायनाय बिसोरनि गेजेराव रायज्लायनाय बेबायदि बिब्दिनो मा जासिगोन हाबानि सिगां मोदोमनि गाज्रि सोमोन्दो लाखिसिगोन आरो सानो सेंग्रा सिख्लाफोरा मा होननानै बेबायदि गाज्रि सोमोन्दो लाखियोब्ला रंजानो हायो जिबनाव बहुद इन्टारेस्ट लानो हायो बेफोर जाबाय मोनसे इन्जयमेन्ट मानसिनि जिबननि बिथांमोना सानो बिथांमोनाल' नङा जों गोबाङा बे बाथ्राखौ सानो जेब्ला आंनि बे देहाखौ आंनि गोसो बायदि आं बाहायनो मोनगोन आंनि गोसो बायदि आं खालामनो मोनगोन आं रंजानो हागोन बेयाव रंजानाय दङ जों सानो ओमफ्राय आं बुंबाय सिख्लाखौ एसे खेंसालियायै खोथाखौ बुंनोनो आं सोंबाय आं साननाय आरो बेबायदि जानायाव बिराद रंजानाय दङ होनना जादों नोंथ' गाबदोंसो माथो होनना बुंबाय आं सिख्लाखौ बहुद रंजानाय दङ होननानै साननाय आरो बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरा हाबानि बाहेराव मोदोमनि सोमोन्दो लाखिनानै बहुद रंजानो हायो गोबां बिथांमोना इन्टारेस्ट खालामनो हायो होननानै साननाय नोंलाय मानोथो गाबदों सिख्लाया बुंबाय नङा सार बेयाव रंजानाय गैया बेयाव सानफ्रोमबो गावखौ मैला मोननाय लेथ्रा मोननायसो दङ सार बेयाव सानफ्रोमबो गावखौ मा मुगैथाव मोननायसो दङ सार बुंबाय नङा बेयाव बेबायदि रंजानाय गैया सार बेयाव सानफ्रोमबो फोथायलायनो हायैसो दङ जोङो जोबनायनि इसोरनाव जों आरज खालामो गोजौसिनथाराव थानाय मान आरो समायनाजों बुंफबनाय सोरगोनि बिगोमा प्रभु नोंखौ जों साफ्रोमबो दिनै नोंखौ गौरब खालामनो मोनदों आरो नोंखौ हाजारसे हाजारसे हामबाय होनदों प्रभु नोंनि अननाया जोबनो गैया प्रभु गोबाव समनिफ्रायनो आफा नैबे प्रग्रामखौ प्रभु आफा लाहार खालामनायाव नों सहाय होबोबाय प्रभु गोबां प्रभु नोंनि बोरनि गेजेरजों बे हाबाफारिया जाफुंनानै दं आरोबाव प्रार्थना खालामदों आफा दिनैनि दिनाव जों बे संसाराव थांनानै थानायाव नोंनि लामाजों थाबायनायाव प्रभु गोजोननाय दं नाथाय बे संसाराव गोजोननाय गैया होननानै नोंनि बिसासि दासआ जोंनो रोखा रोखायै जोंनो मिथिहोबाय आरो जों खोनाबाय आरो जों साफ्रोमबो जिउआव आवथायनानै बे बाथ्रानि गेजेरजों जों आगान सुरलांनो जिउआव नों जोंनो थुलुंगा होदो आफा जों संसाराव जेसेबांसिम थांनानै थागोन बे समसिम आफा जोंनि जिबना नोंनि खाथिसिम सहैनो हायो नोंनि बोसोनखौ नोंनि उन उन थाबायनो ओ प्रभु जिसु आफा जों साफ्रोमबो नोंनि गोथार जिउनि हेफाजाबजों बे संसाराव बोलोग्रा जानानै नोंनि उन उन थाबायनो नोंनि गोथार जिउनि हेफाजाब होनानै जोंखौ दैदेनदो प्रार्थना खालामदों आफा इसोर बे हरनिफ्राय लानानै गाबोन मोनाबिलिसिम जिनिखि प्रग्राम दंबावो प्रभु बे प्रग्रामनि गेजेरजों जों साफ्रोमनिबो देहा मोदोम गोख्रों दोननानै बे प्रग्रामाव साफ्रोमखौबो बाहागो लानो
नों जिउआव नों थुलुंगा होदो प्रार्थना खालामदों आफा इसोर बे प्रग्रामनि गेजेराव मोदोमनि थाखाय जानो आरो लोंनो गोबांथार प्रभु जगार खालामबाय जोंनि मोदोमाव थैयै दङब्ला नोंनि गोथार जिउजों सुफुंनानै नोङो प्रभु थोजासे बोर खालामदो हामबायसै आफा जों बे गोथार न'निफ्राय जों गावबा गाव न'आव थांसिगोन प्रभु जों मोदोमनि लागै जानो आरो लोंनो थाखाय थाम थिम जागोन प्रभु बे गासैयावबो जोंनि देहा मोदोम नों गोख्रों होनानै आरो बे जाग्रा लोंग्रा गासैबो मोदोमनि आहारनि सायाव नों बोर होनानै नों दैदेनदो आरो बे हरनि समाव जों साफ्रोमबो आलो गोजोन उन्दुनानै प्रभु गाबोननि फुं सान गोरलै गोथार सान बेखौ जों बयबो मोननो हाबावनाय बायदि आरो जों साफ्रोमनिबो देहा मोदोम नों गोख्रों दोनदो प्रभु हामबायसै बे गासै आरज नोंनि आथिं गुदियाव दोननानै जोंनि बोखांग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन।